Stop. Hai logoफोर आंनि आर'नाइ JAYW चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर नैबे गंसे LED बाल्ब आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो लोगोफोर बे बाल्ब गंसे बाल्ब नोंथांमोना गासिबो बाहायखायो न'आव लोगोफोर लोगोसेनो लोगोफोर बेयो गोबाव जायोबा फिउस थाङो आरोना लोगोफोर मानि थाखाय फिउस थाङो नोंथांमोना आं दिनै बेखौ फारि फारि खिन्थागोन लोगोफोर माबायदि फिउस थाङो बियो लोगोसेनो बेखौ बानायफिननो हागोन हाया नोंथांमोना माबायदि बानायफिननो हागोन नोंथांमोना आं दिनै बेखौ फारि फारि खिन्थागोन लोगोफोर नोंथांमोनाथ' गासिबो बाहायखायोना बे बाल्बखौ नोंथांमोना अब्ला नायलांदो लोगोफोर माबायदि फिउस थाङो लोगोसेनो बेखौ माबायदि बानायफिननो हागोन नोंथांमोना आं दिनै बेखौ खिन्थागोन लोगोफोर फारि फारि नायलांदो लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेल गोदान एबा आंनि भिडिअखौ दिन्थिनो सानदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो लोगोफोर आं नोंथांमोननो मिउजिकनि भिडिअ लाबोथारनो हानाय नङा लोगोफोर मानो होनबा आं रुमनिफ्राय न'आवसो गामियावसो फैदों आरोना लोगोफोर बिनि थाखायनो आं गासिबो इन्सट्रुमेन्टफ्रा आंना रुमाव थाबोजोब्बाय बिनि थाखायनो आं मिउजिकनि भिडिअ बानायथ'नो हानाय नङा लोगोफोर नोंथांमोनाथ' बिहरबाय थादोंमोन गिटारनिजों ड्राम्सनिजों नोंथांमोना आं दिनै बिनि थाखायनो आं दा नोंथांमोननो मिउजिकनि भिडिअ लाबोस'नो हानाय नङा लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदिनो बायदिसिना रोखोमनि भिडिअ फैगोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायदो लोगोफोरा आंनाव कमेन्ट हरगासिनोमोन लोगोफोर जाय मिउजिकनि भिडिअ बिहरगासिनो बिनि थाखायनो आं मिउजिकनि भिडिअ हरनो हाथ'नाय नङा लोगोफोर आं लाबोजोबनो हायाखै इन्सट्रुमेन्टखौ न'आव बिनि थाखायनो आं नोंथांमोननो मिउजिकनि भिडिअ हरनो हाथ'नाय नङा आरोना लोगोफोर नै आंनि दिनैनि भिडिअ खालामग्राया आंनाबो स्टेन्डखौबो लाबोफायाखैमोन आं लोगोफोर भिडिअ बानायनो टारगेट गैयामोन लोगोफोर बिदिनो नैबेसो स्टेन्डआ नै लोगो आंनि सासे लोगो दं बेखौसो आं हमोदो आरोना लोगोफोर नै बिथाङासो आंखौ हेल्प खालामना होदों आरोना लोगोफोर आं स्टेन्डबो लाबोनो बावदोंमोन लोगोफोर भिडिअ खालामनायनि टारगेट गैयामोन लोगोफोर बिथाङासो आंखौ हेल्प होदों आरोना मबाइल हमनायाव लोगोफोर ओरै मावबाय थादों एसे नोंथांमोनाथ' नुनो मोनखादों एसे मावदों स्टेन्ड गैयिनि थाखाय बिथांनाबो चेनेल दं लोगोफोर लोगोफोर आंनाबो चेनेल दङ मोनसे क्रिएट टिभिखौसो बिथाङाबो सासे इउटुबार आरोना लोगोफोर नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ आं गाहायाव होनोसै डिसक्रिपशननि सिङाव नोंथांमोना नायनानै बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर बिथाङाबो सासे इउटुबार अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर दिनै एसे ओरै मावनाय जाखागोन नोंथांमोना आं दहायनो खिन्थाखाबाय लोगोफोर बिथाङा सम होना होगोन अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै अब्ला नै लोगोफोर नायदो नोंथांमोना नैबे गंसे LED बाल्ब आरोना लोगोफोर बे फिउस थांनाय आरोना नोंथांमोना आं दा बेखौ फारि फारि खेवना खिन्थानोसै आरोना लोगोफोर नैबे गंसे टेस्टार बे टेस्टार आं खुलिजोबना लानोसै लोगोफोर नायदो अब्ला नोंथांमोना नैबेखौ आं खेवजायो आरोना लोगोफोर बियो आं खेवनानै ओरै खेवनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर आं दा खेवबाय खेवनानै नाट दं नै गंनै लोगोफोर नैयाव नाट दं गंनै बे नाटखौ आं नै टेस्टारजों आं खेवजोबना लानोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर बेफोरबायदि नुगोन नोंथांमोना नै लोगोफोर बेफोरबायदि नुगोन आरोना नोंथांमोना खेवबा नै बेफोरबायदि जागोन आरोना लोगोफोर नैयाव आइसिफोरा दं लोगोफोर आं दा नोंथांमोनखौ फारि फारि खेवना खिन्थागोन आरोना लोगोफोर आं नैबे प्लासजोंबो हरजोबगोन आरोना आं दा लोगोफोर लोगोफोर बे गाज्रि जानाय आरोना लोगोफोर नोंथांमोन आं दा प्लासजों बख'हरना लाजोबसै लोगोफोर फारि फारिनो लोगोफोर ओरै बख'जागोन आरोना लोगोफोर नैयाव आइसिफ्रा बेयाव दंजोबो आरोना लोगोफोर नोंथांमोना आं दा फारि फारि खिन्थाजोबगोन लोगोफोर माबायदि गाज्रि जायो बियो अब्ला आं दा खेवना लाहरग्रोनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर गिबि फार्स्ट एसि कारेन्टआ लोगोफोर नैबेजोंथ' कारेन्ट फैयो नालाय बे कारेन्टआ फैबा नैयाव नांग्रोगोन आरोना लोगोफोर नैबे मोननैयाव नैबे खर' मोननैयावमोन आरोना नैबे कानेक्ट दं आं बस'हरबाय लोगोफोरनि सिङाव नैबे कानेक्टखौ आं बस'हरबाय आरोना लोगोफोर अब्ला आं दा नोंथांमोननो फारि फारि खिन्थानोसै लोगोफोर बियो माबायदि गाज्रि जायो लोगोफोर नै नोंथांमोना नैयाव नायबा नुनो मोनगोन नै लोगोफोर नैबे आइसि लोगोफोर नैबे आइसि नोंथांमोना नुनो मोनदों एसे गोसोम जाबाय आरोना लोगोफोर नै गोसोम जालांजोब्बाय बियो नै गोसोम जालांजोब्बाय बे गोसोम मानि थाखाय गोसोम जादों होनबा बियो लोगोफोर लासैनो गाज्रि जालाङो लोगोफोर बे गाज्रि जाबानो नोंथांमोननि लाइटआ नैबे कारेन्टआ हेभि कारेन्ट फैनानै लोगोफोर नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे फिसा नैबे LED आरोना लोगोफोर नैबे LED लाइट नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नै फिसा एसे गोसोम जाबाय आरोना नोंथांमोना सिनायनो हायाखै जानो हागौ नैबे फिसायै एसे गोसोम जादों बे गोसोम हेभि कारेन्ट फैनानै नैबेयाव सर्ट जायो लोगोफोर नैबे आइसिया सर्ट जानानै हेभि कारेन्टआ डाइरेक्ट कारेन्टआ नैयाव थांजोबो लोगोफोर डाइरेक्ट कारेन्टआ फैनानै लोगोसेनो नैबे हेभि कारेन्ट मोननानै नैयाव बेरफैबाय आरोना लोगोफोर बे लाइटआ बेरफैबाय लोगोफोर बे लाइटआ बेरनाय लोगोसेनो बे लाइटआ फिउस थांनाय जाबाय आरोना लोगोफोर नैबेयाव जाफैयो लोगोफोर नैबे आइसिया गाज्रि जालाङो आरोना डाइरेक्ट फैनानै लोगोफोर गोबावजों गाज्रि जायो लोगोफोर हठाथनो जाया बियो लोगोफोर नोंथांमोना आं खिन्थाबाय लोगोफोर नै गोसोम जाजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों नै गोसोम जादों लोगोफोर नैबे आइसि लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना ओरै बेलथायबा नुनो मोनगोन आरोना नैफोर गासिबो
नैबे रेजिस्टेन्ट आरोना लोगोफोर नैसोरनो मोननाया रेजिस्टेन्ट निफ्राय नैबे डायकफोर आरोना लोगोफोर नैबे नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे ट्रेन्सफर्मार लोगोफोर नैबे फिसाया ट्रेन्सफर्मार होनो आरोना लोगोफोर बेखौ नैबे ट्रेन्सफर्मार आरोना लोगोफोर ओमफ्राय नैनिफ्राय फैगोन आरोना नै कारेन्टआ नैबेयाव 220 भल्ट थाङा लोगोफोर नैबे डाइरेक्ट एसि कारेन्टआ नैयाव एसे साप्लाइ जाबावो लोगोफोर खम कारेन्ट खारो लोगोफोर नैयाव नै लोगोफोर नैयाव खम कारेन्ट खारलाङो आरोना डाइरेक्ट होनाय बे कारेन्टआ एसि कारेन्टआ डाइरेक्ट 220 भल्टआ बेयाव डाइरेक्ट खारा आरोना लोगोफोर बे डाइरेक्ट खारनांगौबा लोगोसेनो दसेनो बेरलाङो होनाय लोगोसेनो बेरलाङो आरोना लोगोफोर बेफोर नैबे आइसि लोगोसेनो नै मोननाया आइसि आरोना लोगोफोर नैबे मोननायानो बेरग्रोगोन आरोना फार्स्टआव जेनेबा लाइना नैबे बाल्बा गंसे बाल्बा फिउस थाङोबा नैबे मोननायानो गाज्रि जाग्रोगोन आरो लोगोफोर नैबे आइसि मोननायानो जुदि बेखौ फाहामफिननांगौबा लोगोफोर बे फाहामफिननो हानाय नङा मानो होनबा लोगोसेनो नोंथांमोना नैबे बेरखाबाय लोगोफोर बे नोंथांमोना जुदि बेखौ जोंहोथारनो गोसो दंबा नैखौ गोदान होनांगोन लोगोफोर नैबे लाइटखौ गोदान होनांगोन आरोना लोगोफोर नैबेनिफ्राय कानेक्ट ओमफ्राय लोगोसेनो नैबे आइसिखौ बख'नांगोन बिनि उनाव जेबो गाज्रि जाया लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे आइसिजों नैबे आइसिया फिउस जानाय लोगो लोगोनो कारेन्टआ डाइरेक्ट खारलांखागोन आरोना लोगोसेनो नैयाव हेभि कारेन्ट खारगोन लोगोफोर बे हेभि खारनाय लोगोसेनो नैबे बाल्बा फिउस थांखागोन आरोना लोगोफोर आं नोंथांमोना दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर नैबे फिउस थाङो आरोना नैबे एलइडि होनो बेयाव गासै मोनसे मोननै मोनथाम नोंथांमोना नुनो मोनदों नै लोगोफोर बेयाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7टा लोगोफोर वाटआ लोगोफोर नोंथांमोना मोनसे खिथानो आरोना लाइटआव नोंथांमोना दि वाट होनो लोगोफोर नैबे 7 वाटनि बिनि थाखायनो नैबे लाइटआ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 नैबे 7टा दं आरोना बेनिखायनो 7 वाट होनो गासै 7टा दं नालाय नैबे लाइटजोंसो वाटखौ हिसाब खालामो लोगोफोर जुदि बेयाव 9टा दंबा एबा 9टा दंबा बेखौ 9 वाटनि होनगोन आरोना लोगोफोर नैबे बाल्बा 9 वाटनि जागोन जेनेबा बेयाव दा 7टा दं नालाय बेखौ 7 वाटनि जाबाय लोगोफोर जुदि बेयाव मोननैल' दंबा 2 वाटनि जागोन मोनथामल' दंबा 3 वाटनि जागोन बेफोरबायदिनो आरोना लोगोफोर 12टा दंबा 12 वाटनि जागोन आरोना नैबे लाइटजों हिसाब जायो आरोना लोगोफोर वाटआ नोंथांमोना आं दा बेखौ फाहामनायनि बागै खिन्थानो लोगोफोर बेखौ फाहामफिननो हाया मानो होनबा नोंथांमोना आं दहाय खिन्थाखांबाय लोगोफोर नैखौथ' जों बायना मोना एबा जोंथ' मोना नालाय बेखौ जुदि मोनबाबो नोंथांमोना जुदि दखानफ्राव मोनबाबो थेवबो बांसिन खरसा जागोन आरोना लोगोफोर बानायफिनबा मानो होनबा बियो बारा दाम लाया 100फोरल' लायो 100फोरल' बे लाइटआ नोंथांमोना बायबा नैबे 20 टाका बा 30 टाका गोलैगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना बायना मोननाया मार्केटआव लोगोफोर 20 टाका बा 30 टाका लागोन लोगोफोर ओमफ्राय नैबे आइसिया 10 टाकाफोर लानो हागौ लोगोफोर आरो नोंथांमोना बानायहोनायाव मानायावनो एसे खरस जाबावगोन आरो बेनिखायनो फाहामनो हाया होननाय बायदियानो जादों आरो खिन्थु फाहामथारोबा नोंथांमोना हागोन आरो नैबे आइसिखौ बख'नानै आइसि मोनखायो नालाय आइसिखौ ग्रोब होदो लोगोफोर नाम्बार दं आइसियावबो नोंथांमोना नाम्बारखौ नायनानै नोंथांमोना बायनांगोन एसे फिसा नुदों आरोना नैबे आइसिखौ नाम्बार दंजोबो नैयाव नाम्बार दं नै फिसा लिरनाय नाम्बार दं नोंथांमोना सिनायनो हायाखै जानो हागौ एसे नै फिसा नुदों नैबे नाम्बार मथे बायनांगोन आरोना नोंथांमोना आइसिखौ लोगोसे नैबे लाइटआ नैखौ मोनखागोन आरो डाइरेक्ट ओमफ्राय नैखौ बिबान मोनगोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना खस्थ' जागोन आरोना लोगोफोर हायो फाहामफिननो हायो होमबाबो एसे खस्थ' जागोन आरोना लोगोफोर अब्ला आं नोंथांमोना दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर बियो माबायदि फिउस थाङो लोगोफोर हठाथनो फिउस थाङा लोगोफोर नैबे गोबाव जालांबा नैबे आइसिया कन्ट्रल खालामग'नो हाया जायो आरोना गोबावजों थाङो लोगोफोर हठाथनो जाया गोबावथारजों फिउस थाङो नैबे आइसिया फिउस थांग्रोयो बेनिफ्राय लगे बे आइसिया फिउस थांनाय लोगोनो नैयाव हेभि कारेन्ट फैनानै नैबे बेरहैयो आरोना लोगोफोर नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे फिसा गोसोम नुनो मोन्दों नैबेयाव नैबे गोसोम नुनो मोन्दों आं नोंथांमोना मोजांखौ खिन्थानो लोगोफोर गंसे मोजां दं बे मोजांखौ खिन्थानो लोगोफोर मोजाङा माबायदि नोंथांमोना आं खेवना खिन्थानो लोगोफोर नैबे मोजां आरोना लोगोफोर नोंथांमोना आं दा बेखौ खिन्थानो मोजाङा माबायदि जायो नोंथांमोना गाज्रिखौ खिन्थाखाबाय आं लोगोफोर नै नोंथांमोना नैबेयाव गोसोम नुदों नैबे आं दा मोजांखौ खेवना खिन्थानोसै आरोना लोगोफोर नैबे मोजां लोगोफोरनि नाय नोंथांमोना बेयो बेसेबां वाटनि नोंथांमोना नुखादों लोगोफोर नैबेयाव सानबानो मिथिगोन लोगोफोर बेसेबां वाटनि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 10 गासै 10टा दं बेयाव 10टा एबा बेयो 10 वाटनि जागोन आरोना लोगोफोर बे बाल्बा 10 वाटनि नैबेजों हिसाब खालाम होन्दोंमोन ना आं दहाय लोगोफोर नैबे फिसा नैबेफोरनो जोङो आरोना लोगोफोर नैबे लाइट आरोना फिसा एलइडि लाइट बेफोरनो जोंहोयो आरो नैबेजोंनो वाटखौ हिसाब खालामो लोगोफोर अब्ला नोंथांमोना नुनो मोनखादों नैबेखौ नुनो मोनखादों नोंथांमोना जेबो गोसोम दागि गैया लोगोफोर नै फिसानो नैबे जेबो गोसोम दागि गैया मानो होनबा बे मोजां नालाय जुदि बियो गाज्रि जानांगौबा नैबेयाव गोसोम दागि फैगोन आरोना नैफोरबायदि लोगोफोर नैयाव नुनो मोन्दों नोंथांमोना नै फिसानो नैयाव एसे गोसोम दागि नुनाय बायदि नुदों नै फिसानो नोंथांमोना नुखादों नै फिसानो गोसोम दागि नुखादों नै बेबायदि गोसोम दागि नुदों आरो बे गोसोम दागि जानायनानै लोगोफोर बे फिउस थांबाय नोंथांमोना नै मोजाङाव नायबा नुनो मोनगोन नै मोजाङाव जेबो नुवाखै नोंथांमोना नै लोगोफोर गासिबो मोजाङैनो दं बियो बेनिखायनो मोजां आरोना बे बाल्बा जुदि बियो फिउस थांनांगौबा नैबेयाव गोसोम दागि फैगौमोन आरोना लोगोफोर
अब्ला बेखौनो खिन्थाबाय आं नोंथांनो मोननो लोगोफोर अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर माबायदि फिउस थाङो बियो लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय माबायदि फिउस थाङो लोगोसेनो बानायफिननो हागोन हाया होनबा नोंथांमोना बानायफिननो हायो थेवबो नोंथांमोना जेनेबा बानायफिनबाबो खरसा एसे थांगोन आरोना लोगोफोर बिनि खरसा थांगोन बिनि थाखायनो बानायफिननो हाया होननाय बायदियानो जाहैबाय आरोना लोगोफोर हाया होननाय बायदियानो खिन्थु बानायफिननो हायो लोगोफोर बेयाव दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर अब्ला बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय